ঠিক না খাই তো बेलायखानो खाखामो ताबो मतै जरावो जों सानजानि 6:10 तामै दङ जों ताबो आगरतला एयारपोर्टनि गोथै तुबुखा जोंनि साजला प्रसंजित देबबर्मानो ताई जों दिनै ताबो अरो सिम्बुकसाक पारावो जों सपायजाक ताई हायनोहाय हामबायरोना मुसुंगो दिनै जोंनि अ मांगोथै सपायमानि बागै बेंगालुरु तंनाय जोंनि बेंगालुर तिप्रासा टीम रक जेमन दिनेश देबबर्मा जन देबबर्मा जोंनि अ ताकुब संनि बासुरुनि बिसिंतै ख्लायै दिनै अरो जों मांगोथै माने मांखा आगरतला एयारपोर्ट ताई आबुनि यागुलो जों ताबो अरो हायनोहाय सिम्बुकसागो फायै मानफायका बरंनि नुखुंगो जों मांगोथैनो याफारका ताई जत बेबाक डकुमेन्ट्स जों जे मानमानि एयारपोर्ट आबरक बेबाक गार्जेन निथानि जों याफारलायखा बिनि मामानि याबो याफारका ताई आसुकनो जों कक सानानि खुगक मुसाफाना कक कुरुई ताई तमना कक सासिनाय जिनि सामुं जत जों आसुक लामा कलगो फायै ताबो सजरावो जों अरो बथाक फायका